माने गाव माने फैगौ बिटिसि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो थाखाय समस्यायानो गैया बेहा। दा दिनै जों मिथिदों जे माने 13 चिरां दुवार बेयाव रायजो राजाफ्रा बेखौ ओंखारनो नागिरबाय, बे जायगायाव बिदि टिकेट होनो नागिरासै, इउपिपिएलआबो टिकेट होनो नागिरासै। बेखौ दिनै अबेबा माबायावसो मा होनो बावखुंग्रि समस्तियाव दिनै बेखौ माने थिनहरनो नागिरबाय दा। खास्रि बिस्रियै होखारस्रांनाय जाथायखौ नोंथांमोना नुबाय। चिरां जिल्लायावनो खयथा बोसोरनि सिगां फेरेंगा बिथांनि अत्यन्त प्रचेष्टानि गेजेरजों नैबे खामानिया मावजादोंमोन। जिहेतु बेवहाय गोबांथार अर्गानाइजेसनफोरा खौरां लाहैदोंमोन। आंखि गिर्जा न'खौबो बिथाङा नागाराखैमोन। सोरखौबा थोंजोङै नाम दाखिनानै बबेबा मोनसे पार्टिनि टेग फोनांनानै बिथाङा खोथाखौ बुंदोंमोन दे स्पष्टयै, जे बिसोरो रावबो नङा, बिपिएफनि मानसिसो, बिपिएफनि भटारसो होननानै बिथांमोनखौ नायगार न' बां सिलिंखार खालामदों। दिनै बिथाङा गावनि न'आवनो गुबुनजों आसि थुजादों। दिनै नंखायनो इलेक्सन खाथि साफिनायखाय दिनै बिथाङा मोनसे सिम्पेथि श' खालामदों जे दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि इस्युखौ लानानै दिलीप शइकिया बुंनायनि फारसे बिथाङा बुंदों, जुदि बेबायदि जाथारोब्ला आलादा रायजो हो जोंनो होननानै। आलादा रायजोखौ नोंथांमोना 2020 मायथाइनि जि मोनसे भुवा, मोनसे मिसा नंखाय सुक्तिखौ खालामफ्लानानै बेखौ फोजोबना लाखाबाय। बेनि फारसे दावराव देख्रेब नार्जारि आयंमोननि जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि आयंजों लोगोसे बिथांनि एन्टायर टीमा दिनै चिरां जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि सेरावहाय थांनानै मोनसे गोसोखां बिलाइ आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम दैथायहरो, जाहाथे इलिगेलि एनक्रोच खालामनाय, इलिगेलि हाखौ दखल खालामना लानायफोरनि फारसे थाबैनो होखारस्रांनायनि हाबाफारिखौ मावनांगौ होनायनि दाबिजों बिथांमोना बेवहाय गोसोखांलाइखौ गथायहोयो। दा बावैसो जों नुदों आसामाव जायगायावहाय गोबां इलिगेल एनक्रोचमेन्ट गभर्नमेन्ट लेन्डफोरावहाय दखल खालामनायफोरनि फारसे गोख्रों एक्सन लानायखौ, नाथाय जोंनि 6 शेड्युल, जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बाथ्राखौ बिथांमोना बुङो, मानो मोननै मोनथाय होननानै बुङो। बेलाफारसेथिं जायफोरा जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक 6 शेड्युलावहाय इलिगेलि एनक्रोच खालामना थानाय गोबाव समनिफ्राय, जितु जोंहा बिटिसिआ मोनसे लेन्ड साबजेक्ट निजा दंखायो, थेवब्लाबो बिथांमोना बेनि फारसे एक्सन लायैया जोबोद सानथावना बाथ्रा। आरोबाव मुंख'बावदों फेरेंगा बिथाङा दिनै गावनि समस्तियावहाय गेलेनो थाखाय जायगा नागिरना मोनाखै, बिथांखौ दिनै बबेबा बावखुंग्रि बायदियावहाय गेलेनो थाखाय खावलायदों। बेहायबो रायजो राजाफोरा वेलकाम खालामाखै। बेनि सोमोन्दै मा बुंदों नोंथांमोना दावराव देख्रेब नार्जारि आयं बुंनायखौ थोंजोङै नायनानै गासिबो खोथाखौ एनक्रोच खालामनानै दं, बे एनक्रोच खालामनाय मानसिफोरखौ होखारनांगौ। मजाबारि गामिया ट्राइबेल बेल्टनि आन्दाराव गोलैयो आरो बियो 1947नि 5 डिसेम्बराव दानाय। दा गतिके बै समनिफ्राय खुनु नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया बे गामियाव थानो मोना। खिन्थु दुर्भाग्य जाबाय जे दिनै बे गामियाव नन प्रटेक्टेड क्लासनि मानसिया हाबनानै बेयाव दङ। ओमफ्राय बे जायगानि मानसिफ्रा दिनै गुबुन जायगायाव ओंखारलांनानै दिनै दस्रा जायगायावसो थाहैनो गोनां जाबाय। दा बिसोरो न' बां गैया, अखरि जानानै थानांबाय। गावनि न'आवनो दिनै गावनि जायगायावनो दिनै बिसोरो माने अखरि जानानै दिनै गावनि गामि, गावनि जोनोमफुरि बे एरिया गामिखौ गारनानै दिनै गुबुन जायगायाव थानो गोनां जाबाय। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु बे मजाबारि गामिनि बर' रायजोफ्रा दासिमबो माने जायनाखि हानि खाजोना, बे खाजोनाखौ बिसोर होबाय थायो, बोसोरै बोसोर होबाय थायो। जितु बेल्ट ब्लकनि हा, नोंसोरनि बे हाया मालायनो ट्रेन्सफार जाया। दा हाया मालायनि आखायाव दङ, मालाया मावनानै जायो, माने खाजोनाखौ बर'फ्रा होयो आरो बेनिफ्राय दुखुनांथावनि बाथ्रा जानो हाया। दा जों बिनि थाखायनो बे हाखौ उद्धार खालामनो थाखाय बे बेल्ट माने हायाव गुबुन हारि हाबनानै थानायखौ होखारनो थाखाय जों जावले जोङो मेम'रेन्डाम होदों। चिरां जिल्ला डिसिनिबो मेम'रेन्डाम होदों। चिरां जिल्लानि डिसिआ 2018आव मोनसे बिसार खालामदों आरो बे बिसार खालामनाय समाव एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ रोखा लिरनो हादों बे हाया
बर'फोरनि आरो बे बर'फोरनि हायाव इलिगेल भाबै इनक्लुज जादों जितु हानि साबजेक्टआ बिटिसिनिसो बेनिखायनो बिटिसि अथ'रिटिया बेखौ डिसप'ज खालामनांगौ होननानै बिटिसिआव लिरना हरदों दुर्भाग्य दिनैसिम बे हाखौ माने उद्धार खालामनो थाखाय बिटिसि अथ'रिटिया जेबो मावाखै जोङो मानगोनां फेरेंगा बसुमतारीखौ जावले जावले बुंहरदोंमोन फेरेंगाया जोंनो खोथा होदोंमोन जे बे हानिफ्राय इलिगेल इनक्लुजफोरखौ बाहेरायाव लानानै शिफ्ट खालामना दोनहैगोन होननानै खोथा बायदोंमोन खिन्थु दिनैसिमबो होखाराखै दिनैसिमबो बाहेरायाव दोनहैयाखै आरो रिसेन्टलि फेरेंगाया बुंबायसो जे फुङाव बर' थानाय समाव जों खुनु मानसिखौनो जोङो होखारनाय जानाय नङा बे बाथ्रा बुंबाय दा गथे रोखा जाबाय बे फेरेंगाया मोनहा बे खुनु माने ट्राइबेल बेल्टआव हाबना थानाय इलिगेल इनक्लुजफोरखौ होखारा आरो ट्राइबेलनि हाखौ उदां खालामना होआ बे रोखा जाबाय दा बिथांनि बे बुंनायजों बेबो रोखा जाबाय जे फेरेंगाया 6 सिडुल एरियानि आयेनखौ मानिया आरो बियो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ बियो मानिया दा बे जुदि मानिनायब्ला रावखौबो होखारा होननाय बे बाथ्राखौ बुंनो हायामोन मानोना बिसोरखौ रायजो राजा सायख'नानै बिटिसिआव जहोदों बे बिटिसिनि आयेनफोरखौनो मावनो थाखाय 6 सिडुलनि आयेनखौ मावनो थाखाय आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ मावनो थाखाय बिसोर माने सेयाराव फज'दों दा खिन्थु बिसोर सेयाराव जनाय उनावबो जुदि बे माने 6 सिडुलनि आयेनखौ मानिया होनना बुंब्ला बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि आयेनखौ मानिया होनना बुंब्ला रावखौबो होखारा होनना बुंब्ला बेखौ अननाय जाबाय बे आयेनखौ सिफायनाय जाबाय बेखायनो जोङो बिथांमोनखौ जों मुगैयो आरो बिथांमोनखौ जोङो बोराबनाय जोङो फोरमायो दा दिनै नै साननैनि सिगां आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों जे माने बिटिसि एरियायावबो जेसेबां एनक्रचमेन्ट जादों ट्राइबेल बेल्ट ब्लकआव बिसोरखौ होखारनाय जागोन होनना बुंदों दा बे हिसाबै जों मोनसे आसा खालामदों दा इतिमध्य मैयाबो बुंदों चिफ मिनिस्टारा जे मजाबारि माने गामिखौ मख'दों जे मजाबारि गामियाव एनक्रचमेन्ट जादों बे मजाबारि गामियाव एनक्रच जानाय जेसेबां एनक्रचार दं होखारगोन होनना बुंदों दा बे हिसाबै जोंनि थाखाय मोजां बाथ्रा बियो आरो जों बेखौनो लानानै जों दिनै आरोबाव चिफ मिनिस्टारखौ गोसोखांहोनानै जों मेम'नाव होनाय जाबाय आरो होखारथारनांगोन जेरैखि जाया दा बे दा दुखुआ बेनोल' जे दिनै आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माने जायफ्रा गभर्नमेन्ट हाफोरखौ सेनानै लानानै दङ बिसोरखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होखारगासिनो दङ खिन्थु दिनै जोंनियाव बिटिसिआव जोंहा जोंनि आयेन थासेयावबो इलिगेल इनक्लुजफोरखौ होखार हायाखै बे दुखुनांथाव जोबोद गाज्रि मोनथाव आरोखि दा जों दुखु मोनो दा फेरेंगा बसुमतारीखौथ' जों मा बुंबावनो दा बिथाङा दिनै माने गावसिनि समाव फुङाव बर' दैदेननाय समाव खुनु मानसिखौनो होखारा होनना बुंबाय इलिगेल इनक्लुजफोरखौ होखारा होनना बुंबाय वेरेस बर' फिसाखौ होखारगासिनो दं बेथ' जोबोद दिन्दा खालामथाव दा जों नुगासिनो दं जे फेरेंगा माने फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM जानाय समाव लेन्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनि EM जानाय समाव बेसेबांबा बुरजा बे हाखौ दिनै बिथाङा होगासिनो दं सिडली सार्कोलनि आन्दारावनो नन ट्राइबेल मानसिनो बे गभर्नमेन्ट खाथायाव 56 फेमिलिसनो हा होदों आरो गुबुन गुबुन गोबां माबा दंबायो सार्कोल दंबायो बे सार्कोलखौ बेसेबां होखो बिनि हिसाब गैया आरो जों मोनदों ओरै उदालगुरि माने डिस्ट्रिक्टआवबो गोबां बेबायदिनो माने नन ट्राइबेल मानसिनो गभर्नमेन्ट हायाव हा होनाय जों नुगासिनो दं दा 6 सिडुल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया हा मोना बे स्पष्टथार दा गभर्नमेन्ट हायाव बोरै नन ट्राइबेल मानसिया हा मोननांगौ दा बेफोर 6 सिडुलनि आयेनखौ भंग खालामनाय जादों दा बे एरियायाव आयेन भंग खालाम बिथांमोना हा होयै होयै दिनै बुंगासिनो दं दुगा माने बुंगासिनो दं जे जोङो हानि फाट्टा होगासिनो दं हा होगासिनो दं गुबुनफोरनोबो ओरै होनलायनानै बिराद दुगा खालामगासिनो दं जायफ्रा माने 6 सिडुलनि आयेननि बेरेखा दा बिनि बादैबो दिनै फेरेंगाया दिनै माने आयेनखौ माने रैखा खालामनानै बे आयेनखौ सनमाननानै इलिगेल इनक्लुजफोरखौ होखारनागारै दिनै जोंनि बर' फिसाफोर जायफ्रा हाग्रा ओनसोल खालामदों जायफ्रा माने ट्राइबेल राइट्स एक्ट जायनाखि FRA 1986 बे आयेन बादि जायफ्रा थानो मोनो दिनै बिसोरखौ गोबां जायगायाव होखारनाय खालामबाय बिथाङा गोबां जायगायाव न' बां सावदों गोबां जायगायाव आलाय सिलाय खालामदों गावनि फिसाफोरखौ दिनै गावखौ खालामदों मोदिरथ' दिनै न' बां गैया मा गैया जादों आरो बिनि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो दिनै जायगा जायगा मानसिफोरखौ थानाय जाबाय बुथारनाय जाबाय अना खानानै दा दिनै एथ' जायगायाव आलाय सिलाय खालामबाय बर' फिसाफोरखौ दा दिनै बेफोरो मुगैथाव बाथ्रा दा जों ओंखायनो बुंदों दिनै फेरेंगा माने EMखौ बिथाङा सासे ओरैबायदि हिंसाफोरिया
दा दिनै बिनि माने बुंनायफ्रा गासिबो रावफ्रा बर' जाथिनि बिखायाव खामथावथाव आरो बर' जाथिनि बेरेखा हिंसानि बाथ्रा बुंबाय थायो। दा बर' फिसाफोर सोरबा हाग्रा ओनसोलाव साहा माने बागान मावना जादों, सोरबा थारुन बागान मावना जादों। दा बेफोरखौ बियो नोजोर होयै बुंबाय थायो। उमुगनि बिहावनि हा बेखौ जों उदथेक खालामगोन, जोङो माने साहा बागाननि मुरा मोनसे जों दोना ओरै होनो आरोखि। दा खिन्थु होखारनो हाया, ओरैनो बुंलाबाय थानाय बे ओरैबायदि हिंसा खुरिया बुंबाय थानाय बे बाथ्रा दिनै बिनि खुगानिफ्राय ओंखारबाय थायो, जाबाय थायो। दा ओंखायनो दिनै फेरेंगाव बुङो नोंनि बे हिंसा खालामनानै बे खामानि मावबाय थानाय आरो गावनि बर' फिसाखौ होखारबाय थानाय मैदेर रुदल सोगाबबाय थानाय बे दिना फैगासिनो दं, फेरेंगानि दिना। दा दिनै जों मिथिदों फेरेंगाया दिनै गावहानो माने फैगौ बिटिसिनि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो थाखाय समस्थियानो गैया बेहा। दा दिनै जों मिथिदों जे माने 13 चिरां दुवार बेयाव रायजो राजाफ्रा बेखौ होखारनो नागिरबाय, बे जायगायाव बियो टिकेट होनो नागिरासै, इउपिपिएलआबो टिकेट होनो नागिरासै। बेखौ दिनै अबेबा माबायावसो मा होनो बावखुंग्रि समस्थियाव दिनै बेखौ माने थोनहरनो नागिरबाय दा बावखुंग्रियावबो होनो नागिरा आरो ओरै पर्बतझराव थांनो नागिरदों, दिनै पर्बतझर रायजोआव सैया बेखौ आरो चिरांनि सिमावबो होनो नागिरदों, निसिमावबो सैया। दा गावनो निजे दिनै जायगा गैया जाबाय। मानो बिदि जाखो बेलाय? माने बे जानाय खामानिया जाहैबाय रायजो राजाफोरनि अननाय मावदों, रायजो राजाफोर बेखौ गाज्रि मोनदों। इभेन इउपिपिएल मानसियाबो बेखौ सुखुवाखै, बे दिनै रोखा रोखा जाबाय। दिनै बियो जे दिनै जायगा मोना जादों, जायगा गैया जादों बिहा, बे जायगा गैयि जानाय खारनानै बे गोरिब गुन्द्रा आइ आफाखौ जे न' बां सावनानै होखारहोदों, आलाय सिलाय खालामदों। बे आलाय सिलाय खालामनायनि बेनो बे माने मोनसे अभिसाब नांदों। गोरिब गुन्द्राखौ जेब्लानोखि अननाय खालामो, गोरिब गुन्द्रानि सायाव जेब्लानोखि अयथासार खालामो, बे फाबा नाङो। बेखौ सोरबा गोरिब गुन्द्रा सावहोनाङा, जोंबो सावहोनाङा, अट'मेटिक नांखायो। आरो जेब्ला अननाय खामानि मावो, माने अयथासार खामानि मावो, गाज्रि खामानि मावो, अब्ला स्वयं माने कालजुगा गावनो स्वयं बेजों गोबायो। दिनै फेरेंगाया जेखि जेरावखि थाङा माने बेजों कालजुगा अलरेडि गोबाखाबाय। दा बेखौ माने फोजोबनो थाखाय दिनै कालजुगा अरायबो बेखौ दैदेननो हायो। बेखायनो बे जिखि मावा बे भुलखौनो मावखाङो, जिखि खोथा बुङा बे गाज्रिखौनो खोथा बुङो। दा बिनि समा फैबाय, कालजुगाखौ फोजोबनो नागिरबाय। ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै बेखौ नेनानै दङ। फेरेंगा जेब्ला गाबगोन, फेरेंगा जेब्ला इलेक्सनाव जेबो थिखोबनाय नङा, बे जेनगोन, अब्ला बै दुखु गोनां रायजो राजाफ्रा, दुखुथिया रायजोफ्रा मिनिगोन, रंजागोन, मोसागोन। बे समखौ नेगासिनो दं। फेरेंगा बे समखौ गोसोखां, फेरेंगा बिनि अबस्था मा जागोन। दा बेखायनो दिनै जावले जावले जों आरोबाव रिकुवेस्ट खालामबावो, दाबो सम दं। इसिबां माने ट्राइबेल बेल्टआव इलिगेल भाबै हाबनानै दं, बेखौ होखारनांगौ। बिटिसिआ दाबो दायथ' लानांगौ। दा जिथु माने जों आयेननि बाथ्राखौसो बुंनाय जादों, खुनु आयेन बेरेखा जों बाथ्रा बुङाखै। आरो जों बाथ्रा बुंनाया खुनु जाथिनि बेरेखा जों बाथ्रा बुङाखै, खुनु जाथिनि एगेन्सै जों नङा। जों बयबो जाथिया बयबो रंजा खुसि था, खिन्थु जायफ्रा इलिगेल खामानि मावदों, आयेन सिफायनानै जोंनि हा हु सेना लादों, बेखौ होखारनांगौ। जों बेखौ दाबि खालामनासो जों दिनै खामानि मावबाय थादों। गोजोनथों रायजोफोर।